लोगोसे आरो सासेबाव हिरो की कमी আছে এটা আমাক হিরো কমি আছে না হয়তো না এটা আমাক হিরো এটা লাগে পুরা রাম লক্ষ্মণকে মাতি মামি লক্ষ্মণ রামচারি লক্ষ্মণ রামচারি রে ধরিয়া ধরিয়া এই পলাইছি নাকি बिनानावमोन एसे माइक नि खाथि खाथि फैलाय दे फै নাই নাকি आरो फैबाव खाथि खाथि फै फैथारबाव आरो फैबाव नितुराज केमिस्ट्री डिपार्टमेंट आहो हाँ नितुराज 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 केमिस्ट्री डिपार्टमेंट आगैमोना इंट्रोडक्शन होग्रोदो फारसेनिफ्राय सासे सासे दे इंट्रोडक्शनखौ होदो al फंबाय गेजेराव थालाय गेजेराव फंबाय गेजेराव सिख्ला सानैनि गेजेराव मिडिल खनसे आखाइ हमना दानिया बिनानाव आरो फंबायमोना फारियै गावबा गावनि इन्ट्रोडक्शन मानेथ' मिथिखागो एम इन लाइफ हबि बबेनिफ्राय फैदों गासैखौबो होग्रोदो सासे सासे दे आगसिनिफ्राय होगो घुरि गाननाय बिनानावा होग्रो दे जालाय थोनांला दे बिना खुलुमबाय बयबो फुंबिलिनि गासैखौबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय जाबाय आंनि मुङा सनायानि नाबर आङो बागानपारानिफ्राय आरो आंनि गारबोनाय फरायसालिनि मुङा फाइन एकाडेमि बरमा ओमफ्राय आंनि एम इन लाइफआ जाहैबाय सासे लयार जानायनि गुड फंबाय लोमजाबायसो नामा लोमजाबायसो नामा खुलुमबाय आंनि मुङा नितुराज नार्जारि आं पायनियार एकाडेमि बरमानिफ्राय फैदों आरो आंनि एम इन लाइफआ जाबाय पलिटिशियान गुड बिनानाव खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आंनि मुङा जासमिनि नार्जारि आं बाक्सा बर' बाजारनिफ्राय फैदों आंनि हबिया डेन्सिं साथामनियावबो माबा मोनसे आद्रा थालांनाय मोनदां इन्ट्रोडक्शनाव गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड दंना गैया बेखौबो बुंनांगोन ना अब्लासो जोंबो जोंबो इमान हेन्डसाम सेंग्रा जिरायना दोङो सिगांनि सिरियाव बे सासे जब्द गसंनानै नायथिंगासिनो दोङो आर'नाइ गोमो लानानै दे खोन्थालाय दंना गैया फंबाया बुंदोलाय आंनिया गार्लफ्रेन्ड गैया बरिया बे थाबाबो गैया होनखागोन बे चान्सखा नालाय बिनानाव सानैबो बुंलाय गैया होनखादे आं दोङो नालाय दे बुंदो सानैबो बुंदोलै नानि सासे सासे बुंलाय देलाय माने दोङो बर' बाजारनि बिनानावा बुंग्रोलाय आखौ फाखौ दाजासि बागानपारानि बिनानावालाय बुंलाय लाजिबा खाजि गोमायोलै बुंदो बुंथारसिगोन खाथियाव हेन्डसाम सेंग्रा दं थाबाबो गैया बुंखागोन गोनो गोथो जाबाय थादों बुंनानै होथारदो दे नानि उनाव होनजासिगोन आरो उनाव अब्ला दायो गेटिंआव लोगो हमदे फंबाया दा मा सानखो बुंलाय पलिटिशियान जागोनथ' मा सानखो पलिटिशियानफोरा ओरैनो सानै साथाम लाखायो दे मा सानखो फंबाया बुंलाय उनाव जानो हाबा लानोसै मा बुंदो उनाव जानो हाबा लानोसै
सोलोंनाय गोग्गोमै उनाव जानो हाबा लानोसै उनाव जानो हाबा उननि बाथ्राखौ उनाव दोनबाय था चान्सआ नैबेनो मा होनो गल्डेन चान्स नेभार काम एगेन होननाय बाथ्रा दोङो सानै दङ सानैबो नोंखौ नुनानैनो बयफ्रेन्ड गैयाबाबो दंबाबो गैया फिल फैबाय थादों दा नानि मोना फंबाय नोङो बे कलेजाव फरायना गावखौनो माबायदि मोनदों मोजाङानो नांदों एसे मोजाङैनो बुंनाय नोंनि अपिनियनखौ माबायदि मोनदों मोजाङैनो नांदों मोजाङैनो साबेसे सिख्लाखौ नायखो दासान्दि नायथ'वाखै नायाखै खाथियावनो सानैबो दोङो आइथिंनिफ्राय खर'सिम नाय दानो रमान्टिकजों सानैखौबो नाय आइथिंनिफ्राय खर'सिम दे राइट जानाय लेफ्ट जानाय एसेबां समायना बिबार थासेयावबो नायनो रोङाब्ला लांगोन गुबुन हारिनि सेंग्राफोरासो साननानै जानानै थागोन नोंसोर मालाबा बागोलपारानि बिनानावा साबेसे सेंग्राखौ नायखो नायथाराखै जोंखौ नायब्रा नै नायनानै ला हिनजाव दोंथारो खथाबो लालायदों बर' बाजारनि नानियालाय मेगन दंना गैया जाखो बरमा कलेजनि सेंग्राफोरा बोरायजोब्बाय नामा सिनियरफोरा खनसे गासिबो गसंनानै ज'नो नायथारनि आङो एभ्रि सिनियर आर प्लिज स्टेन्ड आप सिनियर आर स्टेन्ड आप द रानिं स्टुडेन्ट आर स्टेन्ड आप all boys are सेंग्राफोर सानसेया सेंग्राफोर गासिबो आरे थै दंना गैया आंनो गसंगारगोन देलाय बाला जोंनो सासे मोनबाय ओरैनो हरलाय नाय नानि मोना एसे आगोलाव बुंदोंमोन सेंग्राफोर नायथाराखै नाहरसोबाय दानियाबा एसेबां हेड चाप ससमा गाननाय खानायाबो दाथ' रमान्टिकखौ हाबाखैबा नानिमोनखौ सोलोंनोसो नांगोन सेलायलायदो नोंसोर सानैया फंबायखौ आंनो नांगौ होननानै बोलायलाय सानैबो नङाबानो सिनियर हगार हरसै आङो जौसाङाव आखायाव सुदेमा आखायाव सुदेमनो कलम दिखांनानै जेबो गैया गोसो गैया बिखाखौ दामहरनाय खनसे माबायदि जादों बिनिया माबा मेलेरिया जानाय बायदि सोंबाय आङो बिनानै एक्ट्रिस थांनायनो सानसावनो डेन्स मारिखा हमना बरिया हमना दासो जादों सानफ्रोमबो आखायाव हमलायनानै ओंखारबाय लासिगोन सानफ्रोमबो आतुर बोना लादोंब्रा हिर'खौ